Hai खुलुमबाय guys माबोरै दं नोंथांमोना मोजाङै दंना फाइनाली जोंहा एम्फौ फिसाया जोबबाय दिनै जोङो फैसा राननायदों बेसेबां गोलैयो फैसाखौ मोनथिला थुदो बिदिबा राननायखौ नायलांदो नोंथांमोना थुदो फाइनेल समाव मोनफैबाय जोंहा बिथुबदो लाबदो फैसा मोननाया जोङो 15,190 टाका मोनबाय गाइस जोंनि फैसाया दा 15,190 टाका दङ फैसाखौ जोङो बाबो जोंहा एम्फौनि फैसाया जमा सिखारो 15,110 ओमफ्राय गारि भारा जानाय लोंनाय थांनानै 2600 ओमफ्राय जमा थायो 12,510 टाका 12,000आ 3,000 साब्रैदों 12,000 जाबाय 5 नै गाइस रानगासिनो 10 आंनि बे बिनि 1500 आंनि बेखौनो जायो हाय दसे जायो नङा पासखौ लानानै फैनो नालाय 1500 बिमाया माबायदि मोनखो नोङो एम्फौ फिसिनानै जोबोद गोजोनबाय एखे 25,000 दख'ना लाखासिगोन नै आरो बिथिं नों माबोरै मोनखो नै जा सिस्टारा गोजोननाय मोनबायना मोनाखै नै फैसाखौ मोननानै नों माबोरै मोनदों जों बेसेबां रानखो 3,000 रानबाय ओमफ्राय गारि भाराया एसे बुरजा थांबाय नालाय जोबोर हेपि गाइस जों ओमफ्राय माबानि जोबोर हेपि मानो होनब्ला जोङो फाइनाली 3,000 गोलैबाय साब्रैजों जोङो 15,190 टाका मोन टटेल फैसाया जोंहा गारि भारा थाव भारा दाननानै जोंहा फाइनाली 3,000 गोलैबाय गाबोन जों खाना जानो होननानै एसे दिनदों ओमफ्राय खस्थ' खालामदों नालाय ओमफ्राय एम्फौ फिसा लानानै जेबो लस जाया सासे मा होनगोन दा सासे आइजोआ जेनेबा इन्दि दंफांफोरखौ एरा बा दंफांफोरा खाथियाव थायोब्ला सासे आइजोआ फिसिनानै सासे साक्सेसफुल जानो हायो बेखौनो जोङो मोनदांथिदों जोबोद गोजोननाय मोनदों आरो खालामबावगोन जोङो खालामगोन होननानै सानदों मोजां बेनिफिट मोनदों नालाय जों खालामफिनगोन गारलाना सानदों बे बिजनेसखौ बे खामानिखौ बिदिबा नोंथांमोनाबो लानानै मोजां खालामजायो नै फाइनाली जोङो मोनदों 3,000 ओरैनो बेकार थानाय समावहा खामायनाया जेबो खस्थ' नङा जों बेबायदि खस्थ'बो खामानि मावाखै एसे हाब बेलाल'सो नागिरदों नोंथांमोना नुखादों माबोरै खालामदों 25 देयावहानो 3,000 दांनो हादों जों एसे खम मोनबा मानिया आरोबाव बुरजा गोलैगोमोन राङा दे बिदिब्ला नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम बेबायदिनो नायलांबाय थानो लुगै थेंक इउ आरोबाव मा होनगोन थुलुंगा हो नोंथांमोना नोंथांमोननि थुलुंगाजोंसो जों खामानि मावनो हायो दे बिदिब्ला बाय बाय